नमस्कार दिनै एक्स भलान्टियार फोर्स अर्गानाइजेशननिफ्राय गुबुन गुबुन धोरोमारिनि मोनसे धोरोम सिबियारि हाबाफारि लादों। जोबोद मोजां हाबाफारि जादों बियो। बेवहाय प्राय 19टा धोरोमनि मानसिफ्रा प्रेयार खालामदों दिनै आरो बे प्रेयार खालामनायनि बा बे प्रेयार प्रग्रामखौ लानायनि गुबै थांखियानो जाहैदों जे जोंनि बर'लेण्ड जेनाखि आलादा रायजो बिनाय बे आलादा रायजो बिनाया दिनै 1967निफ्रायनो जुरिदोंमोन। अब्लाबो जोङो फैयै फैयै दिनैसिम आसाम सरकार भारत सरकारजों मोनथाम एग्रिमेन्ट जानानै थांबाय। BSc एकर्ड एग्रिमेन्ट, BTC एग्रिमेन्ट BLT जों आरो जोबथारनायाव BTR एकर्ड जाबाय। नाथाय बे मोनथामबो एकर्डनि दारै जोंहा जेरैबायदि जोङो लुबैदोंमोन पावार एन्ड फांसन लुबैदोंमोन, गोबां राइट्सफोर जों लुबैदोंमोन, दिनै बेफोरखौ जोङो मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो दिनै हयथ' एक्स भलान्टियार फर्सआ बेखौनो सानदों जे जोङो ज' खौसेयै जाफिननानै गुबुन गुबुन धोरोम जातिफोरनि मानसिफोरखौ ज' खालामनानै गोदानै मोनसे सेपारेट स्टेट बर'लेण्ड बिनायखौ सिमां लानानै हयथ' बे हाबाफारिखौ बिथांमोनहा लादों। बेहाय आंहा फुल सापर्ट दङ। जोङो गुबुन गुबुन दल संगठना ज' जानानै गणतान्त्रिक पद्धतिजों सोमावसार बिथांमोनहा बुंनो नागिरदों। किन्तु आं सानो बिथांमोननि बे साननाया निस्सय जाफुंनाय नङा। खारन ख्रिस्टाना मोनसे धोरोमखौ बिथांमोनहा जोंनि बर' ट्राइबेलफ्रा आजावदों। किन्तु बिदि होननानै बिथांमोनहा दिनै ख्रिस्टाननि टाइटेल लिराखै। बयबो ख्रिस्टान धोरोम लानाय बर'फ्रा बसुमतारी, नार्जारी आरो जोंनि कास्टआ जाहैबाय सिडुल ट्राइब प्लेन। दा बे हिसाबै रिलिजनखौ लानानै जे बिसोरखौ नन ट्राइबेल होनो नागिरदों बे खोथाया मालाबाबो जाफुंनाय नङा आरो गभर्नमेन्टआ बेखौ हयथ' मोनसे एक्ट हिसाबै पास खालामनो हानाय नङा। जोंना जाथिया जाहैदों ट्राइब, रिलिजनासो ख्रिस्टान। दा बे हिसाबै जोंनि बे ट्राइबेलनि जेनाखि नार्जारी, बसुमतारी, खाख्लारि, बर' बे टाइटेलानो जिहेतुके बिथांमोननाव दङ, बे हिसाबै ख्रिस्टियानखौ नन ट्राइबेल बिथांमोनहा खालामनो हानाय नङा। दा दिनै बर'लेण्डआथ' मोनफुङाखै। बेखौ मोनफुंनो थाखायनो जोङो दा लासै लासै खौसे जानायनि लामायाव फैदों। दिनै गोबां आफाद रायजो बिनो ओंखारगासिनो दं। जेरै बर'फोरा बनसु बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनहाबो ओंखारबाय। दिनै अल बड' नेसनेल लीग फर स्टेटहुड डिमान्ड आदा सानसुमानि, बर'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, दिनै जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फराम, ओमफ्राय एक्स भलान्टियार फर्स अर्गानाइजेसन, बड' राइटार्स एकाडेमि गासिबो दिनै ज' जादों आरो उद्देश्यआ ज' जानानै जोङो सेपारेट स्टेट बिनाय, बेनो थांखि।